बिदि जायो सोरबा अनजिनि खर' बे अनजिनि खर' बिदि जायो Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दानस्रि फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो न'आव हारसिं दङ आरो रावबो गैया ओरैनोथ' आं फुजा नायनानै मेगन मोदैसो जादोंमोन उन्दुनोबो एसे गोसो जादोंमोन ओमफ्राय न'आव आङो हारसिंद्रायबाथाय उन्दुनोबो गियो बिदि हारसिं उन्दुबाय थानायाव सोरबाफोर हायखुमाबायनानै मायाबाफोर खालामना गालांबा आरो मायाबा फायबाय बेफोरबायदि जि बायदिसिना साननानैनो हारसिं उन्दुनो गियो आरोना आङो न'आव रावबो गैयाबाथाय ओमफ्राय दा आङो उन्दुला ओमफ्रायथ' ओरैनोबो थाबाय थानोबो बायो नालाय दायो आं मोनसे ब्लग भिडिअसो बानायनोसै आइमोनाबोथ' गामियावहाय फुजा दङ बेयाव थांबाय ओमफ्राय आंखौ फिसा खामानि थोनना गालांदों आरो न'आवहाय आलु बासिनो थोनलांदों ओमफ्राय आरो जोंहानि मोसौआ दाखालि मासे फिसा जाबाय ओमफ्राय आरो मासेया इदिनो फिसा जाहां आरो ओमफ्राय बेखौबो नायनो थोनबाय थादों फिसा जागोनदां होननानै ओमफ्राय आं दहायनिफ्रायनो थांलाय फैलाय खैबारबा नायहैबाय ओमफ्राय फिसायानो दाबो जायाखै आरो जागोन ना जाया मिन्थिया ओमफ्राय आरो दा उनावहाय नायहैबावगोन बिदिनो आङो मा खालामबाय थायो बेफोरखौनो एसे ब्लग भिडिअ लालांबाय थानोसै आरोना आङो उन्दुथ'ला ओमफ्राय जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय आङो लोखि फुजायाव मोनसे खिरा बायनानै लाबोनाय आरोना 70 टाकानि जि मोजां मोन्दोंमोन आरो आं गाननो खनसेल' गानबाय नै बेनो ओमफ्राय खनसे गाननायावनो बे मोनसेयालाय मोजां दङ ओमफ्राय बे मोनसेया बायस'ना होस्राबाय नै मारिग्रायानो ओमफ्राय माबाफोराबो गजोबना थाबाय नै बियो बिदिया ओमफ्राय दा आं बेखौ गाननो गोसोथार मुथुआलाय होनदोंमोन आरो आं फुजायाव थांफिननानै लायनानै होफिनगोन होननानै नाथायबा जोङो बे माबाखौ खिराखौ बायनायावहाय बिदिनि कालारनि गैखालामोन आरो बेलेग कालारनि दंमोन नाथायबा आं बे कालारखौल' जि फसायखादोंमोन नै खनसे गाननायावनो बिदि जाबाय ओमफ्राय आङो बेखौ दा ओरैबायदि खालामगोन आथा होनानैबाबो आङो लगायगोन आरोना जुदि आथा होनानै जायोबाथाय आङो बेखौ गानबावगोन आहा बिदि अयबासा दोनखायो आं सेन्देल जनायफोरखौबो आथा होनानै गानोना ओमफ्राय खिराखौबो आङो आथा होनानै गानफिननो ट्राय खालामगोन आरोना जागोन ना जाला मिन्थिला आं मायाबा खिथाबावनो नागिरदोंमोनहाय बावगारबाय जि थाब बावगारो आङो फार्स्टआवनो ब्लगखौ नै बेनिफ्राय जागायलांसै आङो दै थिखांदोंमोन आरो फिल्टारावहाय दा बेखौ आं बन्द' खालामसै दिनैनि ब्लगा जि जानला मोनला जाखागोन मालाय मा आयु गुरु दैयानो गैला नामा नुहुरस्राया खोमसिसि दायो आङो मोसौखौ खेबसे नायहैबावनोसै खनले नायबाय थानो थिनदो नालाय सान्दाबो गोसाथार ओमफ्राय आं नायनायजोंनो लोगोसे नोंथांमोननोबो देखायफानोसै आरोना जाहानि मोसौखौ फिसा जामारदोंना जामाराखैथाय नै जाहा माबायावहाय बारियावहाय लाफा फोबाय बियो सोब लाफा ओरैबायसिनि लाफा ओमफ्राय इथिजाय लेस्रा दङ इथिजायलाय ओमफ्राय बैयाव माबा गायदों हाय टुकलु टुकु नै बियो दाखालि जानायमोन जि मोजांखा नायलाय लद थां ओमफ्राय नैबे मासेयानो आरोना फिसा जाहां बिबारि बिमाया बिबारियाथ' गैला नै सोमबायाबो सेंग्रा जाबाय ओमफ्राय नै बियो माबा कबि फुलकबि ना बान्दा कबि आं बिदि गोरलैयाव सिनायाहाय ओमफ्राय नै पानिलावा जि माबा थायगासिनो गोरलै थायगासिनो नै बेयावहाय माबा दङ आलुनि मा होनगोन इखो आलु बिसन नामाथाय आलु बिसन ना मा होनोमोनथाय आलु गायनो लाबोनायखौ बेयाव दङ आरो बेखौ बासिनो थिनदों गोराथार दरजाया आं बे न'आव जानला मानला हाबनो गियो जिबौ थायो बे न'आवहाय ओंखायनो जानला मानला हाबनो गियो आं जिबौआबो आसोलसो जिबायदि गोसोम गोदोरासो आयौ
आयु नै बियो गोलैना होनानै गिख्रंलायबायसा नै बे आलुखौ बासिनो होदो आरोना आंखौ दुर्गा फुजा थांबाय लोक्षि फुजा थांबाय आरो दिवाली फैलायसिगोन रासमेला फैलायसिगोन मा मेला दंबावसोयोथाय दुर्गा फुजाखौथ' नुवासै जोङो दुर्गा फुजाखौ बारा नायनायानो जाखाया जानायालाय बांसिन बे लोक्षि फुजाखौ नायनाय जायो ओमफ्राय रासमेलाखौ नायनाय जायो आरो ओमफ्राय बे दिवालीयाथ' बहा जायोथाय फुजाफोरानो आं मिथिस्राया खेबसेबो नायफेरनायबो जायाखै न'आवनो फुजा जाखायोना इयावथ' खाथियावबो जायादां जोंनिथिं आं मिथियानो नायफेरिखायनो नै आङो आलुखौ बासिखांबाय गिदिरखौ बासिबाय आरोना नै दालासे मोनबाय बासिनानै ओमफ्राय बेखिनिखौ गायसिगोन ना बासिनोसो थाबावबाय नामाथाय जेखिजाया दा आइमोना फैनानै मा बुङोसै आरो बासिबावनांगौ होननानै बुंबालाय बासिसिगोन ओमफ्राय बेखिनिखौ आं बासिथ'नानै दोनबाय आरोना लोंबाव जुल लों आबा उन्दुनो ओंखारबाय आंना आलु बासिनाय खामानियाबो जोब्बाय ओमफ्रायो मोसौनोबो दै दौखांबाय मोसौआ फिसा जादोदां नाय होननानै बुंबाय थानाया नायहैबाय थाबाय ओमफ्राय फिसाबो जाखाथ'वाखै जानायबो नङा खोमा दिनै ओमफ्रायथ' आंना आपल'ड भिडिअआ बारा गोलाव जानाय नङा नालाय ससेल'सो जासिगोन बिनिखायनो आङो दाखालि बावै जोङो बे बड'लेण्ड आइडल सिजन 2नि ग्रेन्ड फाइनाल प्रग्रामाव मोसानो थाखाय डान्स प्रेक्टिस खालामदोंमोन ना जोंहानावबो बिदिनो खननैसो खालामदोंमोन आरो अनजालि लाहानावबो थांनानै खननैसो खालामदोंमोन बेयावहाय ससे ब्लग भिडिअ लादोंमोन आङो ओमफ्राय बे ब्लग भिडिअखौबो लाबाय जेब्ला मानोथो गारनो आरोना बिदिखायनो एसे मेम'रि जानानै थाथोंसै होननानै आङो बेनि उनावहाय जरायदेरनानै होनोसै नायफालांबानो जाबाय जेबो जायालै हेलौ आलु हादों नै बिनानावा नै राजाया केरेला हादों जोंहा पार्टि दङ दिनै मिरामिस पार्टि बे भिडिअखौ जोंहानाव मोसानाय सोलोंखालि लानाय जादोंमोन ओमफ्राय जोङो मोसानायखौबो दसे सोलोंखांनानै आङो ओंखाम संनो नागिरदोंना बिसोरनो न'आवहायबो रावबो गैया आइमोनबो गैया दिनैनि दिनाव बिस्थिबार नालाय हराव गामियाव फुजा जायो बेयाव थांबाय बिसोरो ओमफ्राय थांनायाव आङो बिसोरखौ मैगं हाहोथ'दोंमोन आरोना आंबो हाखु दाखु जानायखाय हारसिं हास्लाबिखाय मुथुबो गैयामोन ओमफ्राय नै ओरैबायदि खर' गाज्रिखा आङो केरेला फ्राय एवदोंमोन मोनबायमोन आरो ओमफ्राय मोनखांनानै खोमोरनाय बायदि मोनदो आरोना आङो मोसानो थांबाय आङो बाहेराव खेबसे रिहार्सल खालामहैबावबाय नङाबा खोमोरना गालाखै खामथाबजोब्बाय पनिर ओमफ्राय बियो पनिर आलु मुला एवनायमोन केरेलाखौथ' मोनजायासै बिसोरो बे दालि मैगं पनिर भाजा ओमफ्रायो पापर आसार बेखिनिजोंनो जानांबाय ओमफ्राय आरो अखानायै जोङो अनजालि लाहानाव थांलायबाय मोसानो थाखाय जोंना प्रेक्टिस खालामनाया बारा मोजां जास्रायाखै बिनिखायनो जोङो अनजालि लाहानाव थांदों आरो बियो जोंहानाव फैनो गोनांमोन नाथायबा बेसा दोनफैनो सोलाबासै गोजानथार जोंहानिफ्राय अनजालि लाहानिसिम न'आ एसानिया रौता बारजोबलांनानै रौतानिफ्राय एसानि न'सिम 4 किल'मिटारसो जायोदां आरो जोंहाना रौतानिफ्राय 7 किल'मिटारसो जायो आरो ओइ जोङो गारिबो गैयामोन नालाय न'आवहाय मुथाबो दोनलांनो सम गैयामोन ओमफ्राय टमटम लानानै थांबाय आरोना जोङो आं मिनिफ्लाङोलै मिनिनायल' जाजोबखायो भिडिअ'आनो जारलासो मा लोंदो दै लोंदो अनजालि कृष्णानाव जों आलासि जाफैदो ओइ अनजालि नै मेथाइ जाफै लामा गोजान हान्थिनायनि नै कुरकुरि लाबोदो नोंनो जाफै दुलि आयौ नै अनजालिया जोंनो पानिपुरि बानायनानै दोनदों हौ जाबायानो ओइ नांथागोन ओरैबा गोथाव दे नोंबो जादो
मोनसे जा टेस्ट खालाम ओमफ्राय माबा जाजुस्रायो आंना रोसिया नोंखौ आरे आरे थिनाय हाय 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 रेडि खालामदो बोसोर जायाखैदां ना बोसोरसे बारबाय थाबायबाय आरो ना 13 बारबाय जानुवारि मोनबाथाय मास मोननै जासिगोन नै जोंना मोसानाया हाफ टाइम जाबाय दायो जोङो लेस जादों आलुनि लेस मेदामा मेथाइ जादों मादि मोनखो मोसानानै आंखौ मोसानो ओरैबाबो मोजां मोनखायो नालाय बिराद मोजां मोनदों मेंबायना मेङाखै मेंबायना मेङाखै मोसानोबालाय आं बारा मेंखाया ओमफ्राय ओरैनो बालाय बिराद मोसानो हायो बे मेंनो जाया ओमफ्राय नैबेथ' दाबुसो बेनोखा आङो साइडआव मोसायो दुनियानि माबा मा होनो दे अनजालानाव दाउ बेदर नामा दाउ बेदर ना दाउ लकेल नामा लकेल दाउ दालि पटल माबिया नाजों मैथा बाथोन पियास नङा नारें बानलु मेरला आइटेम हाय अनजालानाव जागुलायनोसै हानाय नङा जोङो गय जाखांबाय लुटु नों गय जायोना जायामोनलाय आं मा होनदों गय जाखांबाय उल्टासो होनखाबाय खाम जाखांबाय ओमफ्राय खाम जानानै गय जानो लुगैयो नालाय बेनिखायनो जानोसै आरो बेदर जाबाथ' बेदरबो जाबाय नालाय जोङो बेदर जाबाथ' गय जानो बिराद मोजां मोनखायो आं मा जागोन थायो होनदों आरो लोगोन बिमाखौलाय मामायानो जाखायोनो थांसै जोङो भिडिअ लादों आं नै अनजालि बिमा ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगावहाय नै बे भिडिअआव फैनाय कमेन्टखौ एसे नायनो नागिरदों मा ग्रुपनि नोंनालाय मा नाम मा ग्रुपनि नोंनालाय नोंना मा नाम मा ग्रुपनि आङो बे भिडिअआवहाय आंनिख्रुइ गिदिर मानसिफोरखौब्लाबो नोंनालाय होननानै सोंलांजोबनाय जाबाय नालाय ओमफ्राय बेयावहाय सोरबा सोरबा कमेन्टआव बुंहरदों आरो सोमोन्दो लानो रोङि मानो रोङि होननानै ओमफ्राय सोर बुंहरदोंमोन नै बेफोरखौ कमेन्टखौ एसे देखायनि ओमफ्राय आं रिप्लाइखौ दा उनावहाय होगोन बे आं फरायलाया ओरैनो देखायगोनल' नोंथांमोना फरायनोबा फरायनो हागोन आरो नै बे ओमफ्रायो नै बे ओमफ्राय लास्टथाराव बुंहरदों सोरमोनलाय लाजियासै नामा आब' मेथाइ होफ्लानानै बिदिसो खालामबाय आरोनो लाजिनांगौथ' जेबो खोथा गैया ओमफ्राय बेयावहाय गेदेरफोरखौ सनमान लानानै बुङिया आंनाबो एसे गोरोन्थि जाबाय जानाया नोंथांमोना थिगखौनो बुंदों जोङो इदिनो मिटिं जाबानो गाजा एदावलायबाय थायो बिसोरबो आंखौ जात एदावबाय थायो ओमफ्राय बिसोरबो जात एदावबाय थानायखाय आंबो बिसोरजों बिराद गोमोन जाबाय गोमोन जानायखायनो आंबो बिसोरखौ इदिनो गाजा बुंफ्लांबाय थायो आरोना एदावलायबाय थायो मिटिं जाबानो ओमफ्राय दा आङो बे भिडिअ लाखालि बिराद हाखु दाखु लादों आरोना भिडिअखौ जोंहानाव आलासिबो फैदोंमोन नालाय ओमफ्रायो हाखु दाखु लानानै आं सोरखौ मा सोमोन्दो लानांगौ मानांगौ पात्ताखौनो लाफ्लाङासै जिखिजाया नोंनालाय इदि जालांबाय आरोना
लारि लारिनो ओमफ्राय बेखौ नोंथांमोना एसे गोरोन्थि नुहुरबाय अबेसे नंगौ आंनाबो गोरोन्थि जादों होननानै आङो साननानै लादों आंबो सोमोन्दो लानो नांगौमोन मा खालामनो आरोना मानसियालाय बिदिनोसै मालाबा समाव बावगारो मायो आंबो बे दिनाखालि बावगारफ्लांबाय नाथायबा आङो उनाव मिन्थिखादों भिडिअ इडिट खालामनायाव आंथ' सोमोन्दो लाफ्लाङासै आंनि गिदिरफोरखौनो कमेन्टआव आंखौ माबाफोरसो लिरसिगोन नामाथाय होननानै सानखानायमोन आरोना आङो भिडिअ आपल'ड होयैनि सिगाङावनो ओमफ्राय थाङै थुङै फायमारबाय आरोना कमेन्टआ